बिटिआर गोजोन गोरोबथा जानाया 3 बोसोर बारलांबाय। दिनैसिमबो एनडिएफबि सेंग्राफोरनि सायाव कर्टनिफ्राय गोबां नटिस फैबाय थादों। सक्ति जानाया 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरनि गेजेरावबो दिनैसिमबो माखासे केस दासिमबो जोबासै। एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव कर्टनिफ्राय बिराद नटिस फैबाय थादों। दा नटिस फैनायनि थाखाय बिथांमोना दिनै कर्टआव गावखौनो माने हियारिं हरबाय थादों। हियारिं गावखौ माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों। बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय। अब्ला जोङो बे एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसेनो साफ्रोमबो केडारफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौ। प्रेस मुसाहारिनि बिबुंथि। जाय दिनै फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दङ। बिथांजों लोगोसे गोबां दिनै माखासे एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव दङ। बिथांमोनखौबो खुला भाबै हगारना होनांगौ आरो बिथांमोनखौ जाहाथे फ्रि खालामना होनांगौ। थांनाय साननैसो सिगां क'क्राझार सहराव बारग' एनडिएफबिनि सानैसो केडारफोरा गावसोरनि सायाव जाबसिननाय केस आरो मोननांगौ रिहाबिलिटेसनखौ लानानै लामा मागिनाय जाथायखौ लानानै दिनै उदालगुरि जिल्ला धोनस्रि बियाबनि एमसिएलए प्रेस मुसाहारिया रायजो सरकार आरो बिटिसिनि खुंथाय सरकारनिसिम गोख्रों फिनजाथाय होना दिनैनि सानाव बाथ्रा बुंदों। खोब मोनसे दुखुनांथावना जोंनि गेजेराव एनडिएफबिनि सायाव जानानै थाबाय। माने दिनै सक्ति जानाया 4 बोसोर जाबाय। 4 बोसोरनि गेजेरावबो दिनैसिमबो माखासे केस दासिमबो जोबासै। रिहेबिलिटेसन माखासे मोननांगौआ मोनासै, माखासे थालांबाय आरो माखासे जायफोर पुलिस भेरिफिकेसन पिरियडआवनो दंबाय थायो। नंखायनो दिनै बेफोरो जोंनि गेजेराव जानो नाङामोन। दा सरकारनि सायाव डिपेन्ड खालायगोन। सरकारा बेसेबां बाजेट हमदों, बेसेबां माने इयारलि जुदि इलेक्सन हमदों, बे सरकारनि सायाव कमप्लिट डिपेन्ड खालायो। नंखायनो आं खावलायगोन जायफोर दिनै गभर्नमेन्ट सालायबाय थादों बिथांमोना बेखौ जाहाथे बे समाजाव थाब समस्याखौ समाधान खालायनांगौ। जोङो दिनै बर'नि गेजेराव बेफोरबायदि जेंनानि जाना थाबाय थायोब्ला जायफोर दिनै सक्ति खालायनाय जायफोर एनडिएफबि सेंग्राफ्रा दिनै गोजोनै थानो हायाखै। मोनफ्रोमबो केसाव दिनै बिथांमोना जोबाखै। दिनै बिटिसि सरकारनि एसेम्ब्लिनि थ्रुयै आं सोंदोंमोन जे बिथांमोना माखासे केसा जोबनो थांबाय आरो माखासे जोबलांगोन होनना बुंदोंमोन। दिनैनि गेजेराव जों नुनो मोनदों एनडिएफबिनि सेंग्राफोरनि सायाव कर्टनिफ्राय बिराद नटिस फैबाय थादों। दा नटिस फैनायनि थाखाय बिथांमोना दिनै कर्टआव गावखौनो माने हियारिं हरबाय थादों। हियारिं गावखौ माने कर्टआव हाजिर जाबाय थानो गोनां जादों। बे जोंनि थाखाय मोनसे दुखुनांथावना जाथाय। अब्ला जोङो बे सक्तिया मोनफा दफा मोननै रुपायन जादों होननानै जों बुंनांगोन। नंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै पावाराव दङ बिथांमोना बेखौ इनिसियेटिभ लानानै जायफोर एनडिएफबि बे एनडिएफबिनि जायफोर माने केसा दिनै कर्टनिफ्राय नटिस फैबाय थादों जाहाथे बेखौ स्टप खालायनाया मोजां आरो बेखौ मोनफा नायबिजिरनानै दिनै बेखौ माने साफ्रोमबो केसनिफ्राय मुक्ति होनांगौ। आरो जाय दिनै फाउन्डार रन्जन दैमारि बिथाङा दिनै जेलाव दङ। बिथांजों लोगोसे गोबां दिनै माखासे एनडिएफबिनि सेंग्राफ्रा दिनै जेलाव दङ। बिथांमोनखौबो खुला भाबै हगारना होनांगौ आरो बिथांमोनखौ जाहाथे फ्रि खालायना होनांगौ। मानोना मोनसे सक्ति जाखांनायनि गेजेराव जुदि माखासेया जेलाव थायोब्ला बे सक्तिया बारा मिनिंफुल जाया। नंखायनो दिनै जों बिराद कनफिउस अबस्थायाव दङ। आरो जोंनि जायफोर एनडिएफबिनि सेंग्राफोर गोबां गाज्रि थासारियाव दङ। सोरबाफोर हाजिरा मावलाबायनानै जानाय दङ। सोरबा दिनै मुम्बाइआव दिनै माने कम्पानियाव हाजिरा मावनानै जाहैनानै दङ। नाथाय माखासे जायफोर बे आन्दलनजों लिंक गैयै बेक्तिफ्रा दिनै बिराद मोजाङै मोनसे इन्जयमेन्ट लागासिनो दङ। दा अब्ला जों मा बुंगोन बेखौ? नंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै सरकाराव खुंबाय थादों पावाराव दङ बिथांमोना जाहाथे नोंथांमोना मा स्किम हमनानै बा माने आइपिएस स्किम लानानै बुं, माखासे गभर्नमेन्ट माखासे बाजेट लानानै बुं जाहाथे बै एनडिएफबि सेंग्राफोरखौ बै थासारिनिफ्राय जाहाथे मुक्त खालायना होयो। नंखायनो दिनै नुदों दिनै साफ्रोमबो सेंग्राफ्रा गोजोननाय गैया, सान्थि गैया। सक्ति होननानै जों दिनै बेखौ माने गनायनो हानो नागिराखै। मानोना दिनै नांग्रा मानसिफ्रा दिनैसिमबो कर्टआव जुदि थांबाय थानो गोनां जायोब्ला ओंखाम खबसेनि थाखाय जुदि दिनै गावखौ हाजिरा मावसोमनानै थानो गोनां जायोब्ला 29 बोसोर दिनै एनडिएफबिनि आन्दलन खालायनानै बर'नि गेजेराव जि सिमां नुनानै दिनै आसाम सरकार भारत सरकारजों सक्ति जादोंमोन बे सक्तिया बेसेबां मिनिंफुल बेखौ रायजो राजाफ्रा मिथिबानो जाबाय। ओंखायनो आं खावलायदों जायफोर दिनै बिटिसिआव खुंथाय बेबस्थायाव दङ बिथांमोना थाबनो जाहाथे बेफोर माने समस्याखौ थाब समाधान खालामनायनि राहा लामा लायो। नङाब्ला उननि समफ्राव जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबां लाइमोनफ्रा जाहाथे बेफोरो बिराद गाज्रि थासारियाव थालांगोन। ओंखायनो आं खावलायदों बैफोरखौ नोजोर होनाया मोजां आरो ओंखायनो आं
खावलायदों दिनै नोंथांमोननि ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजनिति दलखौ दिनै पावाराव गैयैखौ बिथांमोना 17 बोसोर बुंनानै गावनि मेन दायित्वनिफ्राय एरायना थाबा जानाय नङा बिथांमोननि खामानिया मा दिनै 17 बोसोर बिपिएफखौ खुंनो खाबु होदों बेहाय बिपिएफआ जि मावनांगौ मावदों नाथाय दिनै जायफोर दिनै पावाराव दङ गोबां गिदिर खोथा होदोंमोन बिथांमोना गोबां आसनि लादोंमोन मोनबैसे मावफुंजाखो नोंथांमोना मावनांगौ मावनो खाबु मोनदों नोंथांमोना नोंथांमोननि सरकारखौ मोजां बुंबाय थाबा जानाय नङा मोजांनि गुन दंना गैया नोंथांमोना बेखौ नायो बेखौ मालाय रायजो राजाफ्रा नायबिजिरगासिनो दङ जुदि नोंथांमोना जुदि बेबायदि मालायखौ खारि मेन दायित्वनिफ्राय एरायना थानो थांबा बे बुस्थुआ समाव बिलिफिननायखौ नोंथांमोना मोनगोन ओंखायनो नोंथांमोना गोबां लाइमोनफ्रा दिनै एनडिएफबिल' नङा बर'नि गेजेराव गोबां लाइमोनफ्रा दङ गोलैसोनानै दङ जाहाथे बिथांमोनखौ थांना थानायनि राहा लामा जाहाथे मोजां सिखोमनानै नोंथांमोना मोजां बेबस्थाखौ लानानै सरकार सामलायलांबा रायजो राजाफ्रा नोंथांमोननि सायाव नायबिजिरगोन ना खिन्थु नोंथांमोना जि नुदों नोंथांमोननि रुला नोंथांमोननि खामानि मावनाया जोङो दिनै बिपिएफखौ बुङै नोंथांमोना गावनि मेन खामानिनिफ्राय आनजायना थानायखौ जों नुदों ओंखायनो सम सफैबा रायजो राजाफ्रा बिदि फिननायखौ होनो थाखाय रेडि जानानै दिनै मोनफ्रोमबो ओनसोलफ्राव साफ्रोमबो भटारफ्रा बेखौ नेनानै दंबाय थायो आरो आसाम गभर्नमेन्टआ एनडिएफबिफोरनि जि जेंना सुस्रांनाय बेनि सायाव टटेलि फेलार जादों होननानै नोंथाङा सानो नामा 100% आं बुङा माखासे पार्सेन्ट बिथांमोना मावदों खिन्थु दिनै बेखिनिजों जेंनाया सुस्रांजाया नंखायनो दिनै बिथांमोना जि खोथा होदोंमोन सुखिया जाबायब्ला बिनि सायाव दफाफोरखौ जुदि पालन खालामनो थांबा दिनै फुल मावफुंनो हायियाथ' बेनो फैलार ना बेनोथ' फैला जों बेखौ बोरै 100% होननानै बुंनो नंखायनो दिनै जायफ्रा दिनै सरकाराव दं बिथांमोना 100% सरकारखौ मावफुंनो हादों होननानै जों बुङा नंखायनो बिथांमोननि खामानिया आद्रा जानानै थालांदों खोथा होनायखौ बिथांमोना मावनो हायाखै नंखायनो बिथांमोना दिनैनि सरकार सालायनाया फेलर होननानै बेखौ रायजो राजाफ्रा स्वीकृति होबाय थादों आरो